1 नाम्बार कुइसनाव बे सिगांनि आनजादाव फैखांनाय कुइसन लोगोफोर आं दा सिगाङाव फैखांनाय एबा प्रिभियास इयारनि माखासे कुइसनफोरखौ आङो कालेक्शन खालामदों बे कुइसनफोरखौनो आङो बेयाव मा नोंथांमोननो आङो फारि फारि बानायनानै होनोसै सिगांनि एबा प्रिभियास इयारनि कुइसनफ्रा फ्राय गोरलैयानोमोन नाथाय देग्लायनिया बेबायदि जानाय नङा बेखौ जोङो सानहरबानो नुहुरो मानो होनबा गोदो जाबायदिमोन दा बेबायदि नंला समा गोबां सोलायबाय अब्ला जोंहा देग्लायनियाव एसे हार्ड लेभेलनि जोङो मा प्रिपारेसन खालामनांगोन आरोखि अब्लासो जोङो पास जानो हागोन होमबा जोङो जाय हक बानायलांनोसै सिगाङाव बेबायदि फैदोंमोन नै 9 ओमफ्राय नैबे सोंनायसिन 6 बेखौ ब्रेकेटआव क्लोज होबाय इनटु 4 = 12 एन्सारा बेसेबां ओंखारनांगौना 12 होमबा नैबे सोंनायसिनाव मा होगोन दाजाब होगोन ना दानख' होगोन ना सानजाब होगोन ना राननाय होगोन बेखौ दिहुननांगौ आं कुइसनखौ खनसे लिरनानै लाफिनसै नैबेयाव दङ 6 नैबे कुइसन मार्क सरि नैबे 6 नङा नैबे 9 सो 9 कुइसन मार्क नैबे 6 ब्रेकेट क्लोज इनटु 4 = 12 मोननांगौ होमबा बे जोबोर गोरलै कुइसन नङा होमबा जोङो 9 - 6 होनांगोन बेनि उनावहाय मा इनटु 4 होमबानोथ' 12 ओंखारगोन ना जुदि 9 आव 6 थांबा बेसेबां थायो 3 नङा होमबा 3 इनटु 4 बेसेबां जागोन 12 नै राइट साइडखौ मोनबाय होमबा जोंहा मा जायो बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जोंना मा माइनास नैबे अपसन नाम्बार बि आ मा जागोन बेनि कारेक्ट एन्सार दानिया फैदो जोङो नेक्स्ट कुइसन नायनोसै दाना नोंथांमोन 2 नम्बर कुइसनाव फैदो 2 नम्बराव होनदों नैबे क्लास मोनसे सेन्टेन्स दं एबा मोनसे सोदोब दं बेयाव एस नि जौखोन्दोआ बेसेबां बेखौ दिहुननांगौ आरोखि नैबे क्लास वार्डखौ नुवाखै होनबा CLASS बेयाव जोंहा नैबे एस नि पारसेन्टेजखौ बिदों बेसेबां जायो एस नि पारसेन्टेजआ अपसनखौ आङो गोसोआव गैला अपसना मा मामोन जायखिया कुइसना बेदि फैदोंमोन आरोखि सिगांनि आनजादफोराव दाना होमबा जोङो बेनि एस नि पारसेन्टेजखौ बोरै दिहुनगोन नोंथांमोन नायलांदो जोङो जोबोद गोरलै बेबो जोबोद गोरलैनो दिहुननो हायो जोङो पारसेन्टेज दिहुननांगौबा जोङो बेयाव टटेल लेटारा खयथा दं बेखौ सानग्रोदो बा टटेल जोंना लेटारा बेयाव खयथा दं 1 2 3 4 5 नङा होमबा ओमफ्राय एसआ बेसेबां दं एसआ मोननै दं होमबा जोंना पारसेन्टेजआ मा जागोन गासैया गाहायाव थाबाय ओमफ्राय मोनबानि मादाव जोंहा एसआ बेसेबां दं मोननै दं बे गोजौआव थाबाय पारसेन्टेज दिहुननांगौ नालाय जोंहा माजों सानजाबनांगौ 100 जों सानजाबनांगौ लोगोफोर ओमफ्राय नैबे पारसेन्टेज सिम्बलखौ होबानो जाबाय दाना बेखौ बानायदो बानायनायखौथ' रोंखागोन बे जाबाय 10th स्टेन्डार्डनि मेथ्स आरोखि ओरै गोरलै गोजा माने फ्राय सिगाङाव गोरलैयानो फैयोमोन नाथाय एबारनियावसो बेबायदि फैगोनखौ आसा खम नुहुरो आरोखि फ्राय गोरा फैनायखौ नुनो मोनो दानिया बावजेखौ बानायलांसै 5 जों आङो 100 खौ दाननो हायो 5 सानजाब 20 होबानो 100 खौ दानबाय होमबा बेसेबां आग्लायखो जोंना 2 सानजाब 20 आग्लायबाय थारमाने बेसेबां 40 जौखोन्दो होननाय जाबाय होमबा अपसनाव जोंना मा 40 जौखोन्दो जागौमोन आरोखि बेबायदि फैयोब्ला होमबा बेबो फैखांनाय कुइसन दाना फैदो जोङो 3 नम्बर कुइसन लाबावनोसै नेक्स्ट कुइसनाव दङ नै जोंहा मा 5708 नि गर दिहुननांगौ एभारेज दिहुननाय गर माने जोंना मामोनलाय एभारेज दिहुननाय फर्मुलाखौथ' जोङो सिगांनो इन्ट्रडक्शनारियाव सोलोंबोखाबाय नोंथांमोना जुदि माखासे बेसिक कनसेप्टनि भिडिअखौ नायाखैबा आंनि प्लेलिस्टआव थांदो आंनि प्लेलिस्टआव थांनानै नोंथाङा मा टपिकनि सायाव बेसिक कनसेप्टखौ नायनो गोसो बेखौ बासिनानै नायबानो जाबाय गरनिबो दंखायो बेखौबो नायनानै लानो हागोन थेवबो आं बेयाव बानायनानै देखायनोसै सबसे गोरलै बेफोरबायदि मेथ्सआ होमबा गर दिहुनोब्ला जोंहा बेयाव बिसाना मोनबेसे दं बेखौ नायग्रो बिसाना 1 2 3 4 दं नालाय होमबा गाहायाव 4 थागोन ओमफ्राय गोजौआव अनजिमाफोरखौ दाजाबजोबदो 5 + 7 + 0 + 8 दाजाबजोबनानै राननांगौ होमबानो मा जायो गर दिहुननाय एभारेज दिहुननाय जायो दाजाबजोबदो बेसेबां जायो 12 बेसेबां 20 नङा होमबा 20 जागोन दाना 20 खौ 4 जों डिभाइड खालामो बेसेबां
5 होमबा एन्सारा 5 मोनो अपसन नाम्बार बि आ बिनि कारेक्ट एन्सार होमबा जोबोर गोरलै फैदोंमोन आरोखि सिगांफ्राव लासैनो आं गोरा-गोराखौ लालांगोन दा सिगाङाव जों गोरलैखौ बानायग्रोनोसै दा नेक्स्ट 4 नाम्बाराव फैबावदोलाय दाना 4 नाम्बार कुइसनाव बुंदों 2x - 3 = 7 आव x नि माना बेसेबां जागोन x नि मान दिहुननो थिनदों बेयाव होमबा जोंहा बेखौ जों बोरै बानायगोन ओरैहाय 2x - 3 = 7 बेखौ जोङो एमइ स्कुल एबा हाई स्कुलफ्रावनो जों मोनबोखानाय होमबा बेखौ जों बोरै बानायो सल्भ खालामनांगौ आरोखि सल्भ खालामबानो बेनि मानखौ मोनगोन जोबोर इजि फैदोंमोन होमबा नायदो 2x - 3 खौ समान बारहोनानै आगदाथिं लांदो होमबा मा जागोन 7 नि उनाव +3 जाहैगोन बेबायदि बेनि उनाव जों मा खालामदो 2x = 7 जों 3 जों प्लास खालामबा 10 दाना x खौ दिहुननो थिनदों नालाय x खौ लाखिब्ला 10 खौ 2 आ डिभाइड खालामबा बेसेबां मोनगोन खिन्थु 5 होमबा बेनि एन्सारा मा जागोन 5 अपसनाव ए आ बेनि मा कारेक्ट एन्सार दाना फैदो नेक्स्ट कुइसन नाम्बार 5 आव फैबाय कुइसन नाम्बार 5 आव बुंदों नाय 16, 13, 27 आरो 18 आव बबे बर्ग अनजिमा बेयाव बर्ग अनजिमाखौ बासिनांगौ जोबोद गोरलै बा बर्ग अनजिमायाथ' जों बेयाव नुबाय नैबे 16 आनो जागोन नङा होमबा 16 आ बोरै जागोन 4 * 4 मा जायो 4 * 4 16 जायो माने बे 13 आथ' बर्ग रोदा जाखानाय नङा 27 आबो जाखानाय नङा 18 आबो जाखानाय नङा होमबा बेनि कारेक्ट एन्सारा बबे जागोन 16 जोबोर गोरलैमोन आरोखि दाना फैदो जोङो नेक्स्ट नायनोसैलाय दानिया नेक्स्ट 6 नाम्बार कुइसनाव बुंदोंनाय 800 नि 0.06 जौखोन्दोआ बेसेबां जागोन होमबा बेखौ जोङो बानायनोसै बेसेबां 800 नि 0.06% होमबा जोंहा 800 नि जायगायाव जों ओरै सानजाब होनांगौ बेनि उनाव नैबेखौ जोङो बिदि पारसेन्टखौ जोङो बोखावखोन्दोआव लिरदो ओरैहाय गोजौआव मा थांगोन 0.06 ओमफ्राय गाहायाव नैबे पारसेन्टनि थाखाय जोङो मा 100 बिदि लिरनो हायो दाना जों दानबाय नैबे गोजौनि 0 मोननै नैबे गाहायनि 0 मोननै मा थाखो 8 * 0.06 ल' थाबाय गाहायनि नैबे सेखौ लिरला जेबो गैया माने सेया थाखायो दाना सानजाबजोबदो बेखौ सानजाबा बेसेबां जागोन जों सानजाबदो जेनेबा ओरै 0.06 खौ जोंहा ओजों सानजाबदो 48 4 आथिलि लाथिख' नालाय 4 आनो 8 सानजाब लाथिख' लाथिख' मोननैनि सिगां दशमिक बेसेबां 0.48 मोनो होमबा कारेक्ट एन्सारा बेसेबां 0.48 अपसन नाम्बार बि जोबोर इजि फैदोंमोन दाना फैदो जोङो नायबावनोसै बेयाव गासै 10टा कुइसनखौ सल्भ खालामनाय जागोन दा 6टा थांबाय मोनब्रै दंबावो होमबा फैदो दानिया नेक्स्ट 7 नाम्बार कुइसनखौ नाय दाना नेक्स्टआव 7 नाम्बारावथ' जोबोर इजि 7 नाम्बाराव मा जोंहा बेखौ इनटु खालामजोबनांगौ आरोखि इनटु खालामजोबनानै बेसेबां मोनो बेखौ अपसनाव बासिनांगौ होमबा गोरलैथार जों सानजाबजोबनोसै सानजाबजोबदो 1 2 3 4 5 6 खौ सानजाबजोबनांगौ आङो बेयाव नैबे मोनब्रैखौ सानजाबनानै लाग्रोनि बेसेबां जागोन 1 सानजाब 2 2 सानजाब 3 6 सानजाब 4 बेसेबां 6 सानजाब 4 24 ओमफ्राय नैबेया मा 5 सानजाब 6 बेसेबां 30 नङा होमबा बेखौ सानजाबदो सानजाबा बेसेबां मोनगोन 3 सानजाब 4 बेसेबां 12 सेरसिलिक 3 सानजाब 2 6 सेरसिलिकजों 7 बे लाथिख'खौ ओरै होदो ओमफ्राय गासैबो सानजाब बेसेबां मोनो 720 होमबा बेयो मा अपसन नाम्बार ए कारेक्टआ जोबोर गोरलै फैदोंमोन आरोखि दाना फैदो जोङो नेक्स्ट 9 नम्बर कुइसन नायनो नेक्स्टआव जोंना कुइसना दङ 9 नम्बर कुइसन बेयाव बुंदोंनाय 1 मिलियन = सोंनायसिन थारमाने 1 मिलियनाव बेसेबां बेखौ सोंदों बेयाव दङ नै 1 लाख 10,000 1,000 10 लाख होमबा जों बेखौ मिथिखागौ 1 मिलियनाव बेसेबां जायो जोंना 10 लाख जायो 10 लाखजोंसो मा जायो 1 मिलियन होमबा बेयाव कारेक्ट एन्सारा डि नैबे 10 लाख दाना फैदो नेक्स्ट 9 नम्बर कुइसन दाना नेक्स्ट 9 नम्बर कुइसनाव फैदों 2754 * 8039
समान समान मा A039 into लांदां जायगा होमबा बेयाव जोंहा लेफ्ट हेन्ड साइड आरो राइट हेन्ड साइड समान खालामनांगौमोन आरोखि बा 2754 into A039 जों सानजाबनानै जा मोनो बेयो मा A039 सानजाब मा होयोब्ला समान जागोन होननानै बुंनाय जादों होमबा बेयाव जोंहा मा बेनि उल्था होबानो जाबाय बेयाव जों मा होनांगोन 2754 होबानो जोंहा मा जागोन लेफ्ट हेन्ड साइड समान समान राइट हेन्ड साइड मा समान जागोन होमबा 2754 आनो बेनि कारेक्ट एन्सार अप्शन नम्बर बि 2754 जोबोद गोरलै फैदोंमोन अब्ला मोनसे जोबथा कुइसन जोङो नायबावनोसै होमबानो दिनैनि क्लास 2 आ जोबसिगोन आरोखि लास्ट कुइसन नायबावनोसै दाना जोबथा कुइसन फैबाय 10 नाम्बार कुइसन 10 नाम्बार कुइसनाव बुंदोंनाय 4 रुजुथाय 25 खौ जौखोन्दोआव सोलायनांगौ जौखोन्दोआव सोलायनायबो फैदोंमोन जोंना मा सिगाङाव होमबा बेखौ जों बोरै खालामगोन ओरै 4:25 खौ जोङो मा खालामगोन सानजाब 100% जों सानजाबबानो मा जायो बेयो जौखोन्दोआव सोलायनाय जायो होमबा जों बेखौ बानायलांसै होमबा बानायबा जोङो 4:25 खौ बोरै लिरनो हायो नैबे रुजुथायखौ आं ओरै राननाय सिन होबाय होमबा 4 खौ गोजौआव होदो 25 खौ गाहायाव होदो into 100 दाना जोंहा मा खालामनांगौ दानदो 25 जों 100 खौ दाननो हायो 25 सानजाब 4 होबानो मा जायो 100 केन्सेल होमबा मा थागोन जोंना 4 into 4 ल' थाबाय बेयाव जोंहा 4 into 4 ओमफ्राय नैबे मा दङ जोंहा पारसेन्ट दं थारमाने बेसेबां जागोन 16% होमबा जौखोन्दोआव लांबा बेसेबां जायो 16 होमबा अपसन नाम्बार आरो बेसेबां अपसन नाम्बार ए नैबे अपसन नाम्बार ए आव जोंहा 16 होनाय दंना होमबा बेयो बेनि कारेक्ट एन्सार होमबा बेखिनियावनो आङो दिनैनि क्लास 2 खौबो आङो फोजोबबाय माखासे गोरलै फैखांनाय कुइसनफोरखौ लानानै क्लास 2 खौ फोजोबबाय दाना नेक्स्टआव आं गाबोनहाय मा क्लास 3 लागोन क्लास 3 आव एसे गोरा कुइसनखौ लानोसै प्रिभियास इयारनि माखासे गोरा कुइसनफोर दङ बे गोरा कुइसनखौ आं क्लास 3 आव फोरोंनाय जागोन आरोखि बा नोंथांमोना गाबोनखौ नेनानै थादोलाय थेंक इउ